long live, Bubagra long live, Tipi yakre tipra mothan wa phanya rona khabai kubai lam sago, Bubagra long live, Bubagra ki, Bubagra ki. Yo, kaisa cikon sa joining program kha, ojagawo 11 family ni 33 butar chini tipra mothao joining thaika. Ojagawo BJP ni booth president rogo tongbayo sini o hezamara bazar ni no borno जों बुबाग्रानि इंगै tipra mothani इंगै जों खाबाय खुबय लामसुगो फाइनाय सालो अबहाय तेबो जॉइनिंग प्रोग्राम खालायजाकनाय गोबांमा गामियावनो जों साहरि दङ जों जॉइनिंग खालायसिनाय बुबाग्रानि लगी जों फायसिनाय बर बवानसुका दाबु नेक्स्ट जनरेशन सिनि बुसाबुति रो बरसे सिनि खिनां बरसे सिनि खिनां रो सामु खालाम खालायनाय आइनि बागिनो सिनि भबिष्यत गासिनि बुसाबुति सिनि सरायरो आबरनि कोनो वानसुगनि बरफिनि जोंमा जॉइनिं खालायतेका बरनो बेलाय बेलायकेन हामबाय जों खाबाय खुबाय लामसुगो तेयो पान्डाव थाइसो गायजा सिनि बरंगनां टोटाल एमडीसी ते ब्लॉक कमिटिनि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट रगजो तंबायो गाय बरनो तुइनो जों बुसगन गतेबो गाहाम साउन खायनाय जों बरनो कगयो ए बरक बाय कक सालायनो जेकुन डिसिजन बो जों नालाय बरक कक डिसिजन बरक म जतनो बखन तो बिसिनि दुपुराव नाय साला सरकार गठन खायमानि कक मानो गांके सिनि एमडीसी बदल सन्तिरफ्रा बद फेसबुक को पोस्ट जाके ताफान बर 24 जन इलेक्टेड एमडीसी तंनि फानसे ताफान बर सरकार गठन खायसे माइने को बर सरना नासिं तामनि बागै बर तिं दं आबरो नरनुकरा मियानो जोंनि अलरेडी जोंनि सीएम चेयरमैन एएम चंगाखा जों बाकी जोंनि बीसी इलेक्शन नि पाइमानि यागुलनो जों दाखिनो ते बाकी एएम सो बसुं संलायनाय आबो साबनो एएम चंगाय साबनो सीएम चंगाय आबो पतर को गय जों त्रिपुरा हाव तंगै त्रिपुरा सादपाराव 6 शेड्यूल एरिया जों बाहाय प्रोटेक्शन खालाय नारगै मान ओ 6 शेड्यूल एरिया आव जों जे लैंड नि राइट जों माने आमनो जों बिसो सामगप नामा आमसे जतन सलाय पतर को बे दिनि जे सिनियर फाइसो को जे सिनि बूथ प्रेसिडेंट नर बरनो को सुनमेन बर तंगे सोंबाय अजगा फाइके बे बरनो जों खाबाय खुबाय लाबसो बाबु खामसालि मारिबो डेटा फाइनान्स अफिसिटनो रक्षाव रकम बसनाम 그렇군 사나야 함자고 있는 안 하요 일단 플레이 안 끊는 아게 뭐 하나는 나쁘고 दल लोग बच्चा लामा करजाक दङ तामर सानाय 저도는 하게 নাই जतन हायबेने सिमनाम सायो ताइ बीजेपी दङ केजले कतमा 아무 땅 상주야 하이나 저도 또 खाय तर के फेबिने निनमो रूपन रोपन नरमा अन्ने बीजेपी ने कुनो पद गड त ऐसे दिन काय चुंदागे बुट प्रेसिडेंट पाहो